2023 नि थाखाय गासै रायजो राजानिसिम आंनि साबायखर गोजोननायखौ बावहरग्रोबाय आरो नोंथांमोन मिडियाखौबो आंनिफ्राय साबायखर बावनाय जाबाय। जों बेवहाय स्पेशली जों माने दाउजेंनि थांखिया जाहैबाय माने इनभाइरनमेन्टखौ फिउचार जेनेरेशननि मानसिफोरखौ जों माब्रै होलांनो हागोन, इनभाइरनमेन्ट जिथु अक्सिजेन बेखौ जों माब्रै होलांनो हागोन, जों बेनि थाखाय जों ट्राइ खालामगासिनो दङ आरो मावखागोनखा। बेयाव गोदानै आं आरो माने माखासे मानसिफोरखौ इमप्रुभमेन्ट होनांगोन, गोदान जेनेरेशननि मानसिफोरखौ थारमाने बेवहाय टुरिजमनि सेक्टराव जों थांबाय दायो। टुरिजमखौ जों माब्रै माने आपग्रेड खालामनो हागोन आरो बेयाव गभर्नमेन्टआ जोंखौ माबायदि हेफाजाब होयो जों मिथिया। जों गभर्नमेन्टनि साइडनिफ्रायबो जों सापर्टखौ नागिरगोन जाहाथे जोंनि बे सिमांखौ जाहाथे मोगथां खालामनो हायो। गोदान जेनेरेशनफोरखौ जों माब्रै माने इमप्रुभमेन्ट खालामनो हायो जोंनि टुरिजमफोराव। टुरिस्ट प्लेस होननानै बुङोब्ला टुरिजम सेक्टराव माखासे जों एक्टिभथ' जोंहा जेबो गैया दासिम, खिन्थु नेचारा जिथु होना दोनदों, नेचारा जिथु दाउजेंनो होना दोनखादों बेखौनो नोङो माने रायजोफोरा नायनो फैनांगोन आरो जों प्लास लासैनो माने आपग्रेड खालामनायनि जोंहा थांखि दङ। टुरिजमखौ दायो जों बनायबायथ' रेजिस्टार खालामबाय जों। सिगांखालि जों GFMC दादोंमोन। GFMCआव मा जायो माने दंफां जों गायनांगौ फरेस्टजों मा खालामनानै बेयाव माने 64 दे जोंनो जिथु लाब जायो बेनिफ्राय जों बिसोरनो होनांगौ। बेबायदि दासिमहालागै रायजोफोरनिफ्राय माबायदि मोनदों अनसायनाय? दासिमहालागै जों माङाय अनसायनो मोनगासिनो दङ। गोबां मोनाखै माङाय मोनगासिनो दङ आरोखि रायजोनिफ्राय। आरो लुगैबावगोन रायजोनिफ्राय एसेबां हायो माने जोंनो अनसायनायखौ होयो जाहाथे जोंनि जिथु इनभाइरनमेन्ट जिथु दङ बे बुस्थुखौ जाहाथे रायजोफोरा बुजियो। दा इनभाइरनमेन्टखौ जुदि जों सेभ खालामनो हायाबाथ' जोंहा जेबोआनो गैया फैगोन जेनेरेशनफोरनि थाखाय, उन जोलै जेनेरेशनफोरनि थाखाय। जों बे बुस्थुखौ जुदि खर' लानानै जों खामानि मावनो हायाबा आंहा जेबो गैया फिउचार। माखासे टुरिजम प्लेस जोङो 100% जों बेखौ माने जेसेबां हायो जों होबथानो नागिरगोन, खारन गोदान लाइमोन सेंग्राफोरानो जोंनि भबिष्यत, हारिनि बिसोरनो जोंनि भबिष्यत। बे हिसाबै जों जेसेबां हायो जों होबथानायखौ, मोजांनि थाखाय फैयोबाथ' जोंहा आपत्ति गैया, नाथाय गाज्रिनि फैयो थाखाय थैयोबोला बिसोरो जोंजों हमजायोबोला हले जों बेयाव रेहाय होआ थारमाने। बिसोरनि सायाव जों एक्सन लागोन आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रों एक्सनखौ जों लागोन। जाय बिथांमोना पिकनिक जानो फैग्रा, लावखार ओंखाम जानो फैग्रा बिथांमोनखौ गोदान बोसोराव माबायदि बरायगोन आरो बिथांमोननि थाखाय मा रुल्स एन्ड रेगुलेसन कमिटिनिफ्राय? जों गोदान फैग्राफोरखौ जों ओरैबायदि लुगैदों थारमाने जों गेटआवहाय बिसोरनि थाखाय जों माने चेकिं बेब'स्था खालामदों जाहाथे दिनैथ' माने बथल गोजानो माबा मा होनो गुलाब मदेरानो बेफोर नङाबा माने पिकनिक स्पटफोराव रावबो फैनो नागिरखाया। बिदि हिसाबै जों गेटआवनो माने माखासे सिस्टेमखौ जों कन्ट्रल खालामनो नागिरदों। बेखौ जाहाथे रायजोफोरा अननानै जोंखौ सनमान होयो, जाहाथे बथलफोरखौ लाबोनानै जोंनि बे लावखार ओंखाम जाग्रा जायगाफोराव जाहाथे बथलफोरखौ बुख्रुबना थाङा। बेखौ जों गुरै रायजोफोरनिफ्राय जायफोरा फैगोन जोंनि बे स्पटआव बिसोरनिफ्राय जों रिकुवेस्ट थाबाय आरो कमिटिनि जानानै। गुबुन गुबुन लावखार ओंखाम जाग्राफोराव नैबे साउन्ड जिथु गोबारै दामनाय बेफोरखौबो लानानै माखासे नेमखान्थि खानाय जादों। दा नोंथांमोननि नैबे दाउजें बेबायदि माबाफोर लानाय जादों नामा राहा? बेफोरखौ जों माने एकदम साउन्डखौ जों बारा होनो होआखै, खारन इसां मुवा माने जिथु एनिमेल्सफोर दङ बिसोरनि थाखाय हेम्पार जायो थारमाने। बिसोरनि जिथु माइन्डआव हाबो बेफोर माने फुल साउन्ड होनानै दामनायफोरा बिसोरनि थाखाय हेम्पार जायो होननानै जों मिथियो। बेनि थाखाय जों माने बेखौ माहाय खम भलिउमाव दाननानै गाव रंजाना थांथों। थारैनो नुनो मोनदों दाउजेंनि मैदेरखौ होबथानायनि राहाया जाहैबाय जों मैदेरनि जायगाखौ जों गाग्लोबबाय थादों। हो, 1 नम्बर बेयाव जोंहा दिनै 3 नम्बर कुनर बिल ना बेयाव 992 हेक्टर दङ कुन्दुबल PRFनि आन्दाराव, खिन्थु दिनै सम्पुर्ण भाबे इनक्रस खालामजोब्बाय। बेबो मा गुबुन हारिफोरा, जोंनि बर' मानसिफोराथ' बे जायगायाव खमसो दङ एनक्रस खालामनाय हिसाबै आरो। जोंथ' इन्डिजिनास ना, जों ट्राइबेल ना, बेनो थागिबि मानसि, खिन्थु गुबुनफोरा फैनानै दिनै जोंखौबो माने नैबेखौ बहुत डिस्टार्ब खालामदों आरो नैबे आंनि बानाय जायो बे बानायखौबो माने मोनसे समाव आर्मिफोरा हायनानै बुफायदों आरो बेयाव। बै गुबुन हारिफोरा
एरना होनायनि जाहोनाव जों बेयाव इनभारमेन्टखौ बासिनो थांनायाव दंफां गायनायाव माबा बाधा दङ नामा बाधा थानाङामोन खिन्थु हारसा गभर्नमेन्टआ जोंखौ आरो जोंनि माखासे फाल्तु लिडारगिरिफोरनि थाखाय जोंहा बे समस्या जादों आरो जिहेतु जों इनभारमेन्टखौ जों बासायनो ओंखारदोंमोन बे जोंनि सायाव बेबायदि एक्सना जानाङामोन आरो आं बेखौ लुगैयो ভাল লাগিছে ক'ৰ পৰা আহিছে হৰিচিঙা হৰিচিঙা আগতে আহিছিলে নেকি নাই আগতে অহা নাই তেনেকৈ পিকনিক খাব এইটোৱে প্ৰথম এইটোৱে প্ৰথম কি খাব আপোনালোকে আজি হাঁহৰ মাংস ব্ৰইলাৰ মাছ তাৰপিছত দালি বিলাহী খাই যাব ঠিক আছে টেঙা আঞ্জা আছে আহিব পাৰাকৈ তেনেকুৱা ঠাই বুলি ভাল ঠাই আহিব পাৰে নিশ্চয় পিকনিক খাবৰ কাৰণে পোনপ্ৰথমে মই আটাই আপোনাৰ নিউজ চেনেলবোৰক মই নতুন বছৰৰ শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু দাউজেং প্লেচটো বৰ ধুনীয়া প্লেচ আমি আহিছোঁ ইয়াতে বনভোজ খাবলৈ আৰু অতি শান্তিপ্ৰিয়ৰে আমি ইয়াতে বনভোজস্থলীত মানে আমি আমাৰ বনভোজ খাম বুলি ভাবিছোঁ আৰু দাউজিং জেগাটো এনেকুৱা ভাল লাগিছে প্ৰাকৃতিক পৰিৱেশটো বৰ ধুনীয়া আৰু আমি এই প্ৰাকৃতিক পৰিৱেশৰ এটা সুন্দৰ মানে পৰিৱেশ আমনি ল'বৰ কাৰণে আমি ইয়ালৈ আহিছোঁ উপস্থিত হৈছোঁ ভালে লাগিছে বনভোজ খোৱাৰ লগত কিবা তেনেকুৱা চাবলৈ কিবা তেনেকুৱা বিশেষ ঠাই তেনেকুৱা আছে নেকি বনভোজ খোৱাৰ লগতে বিশেষ ঠাই বুলি ক'লে পাহাৰ পৰ্বত অকণমান আছে আমি অলপ ফুৰিবলৈও গৈছিলোঁ চাই আহিলোঁ ভালে লাগিছে আৰু আমাৰ ওদালগুৰি আমাৰ এডভোকেট সংস্থাৰ পৰা আমি কেইজনমান ইয়াতে আহিছোঁ আমি সকলো ইয়াতে এডভোকেটে হয় আমি ইয়াতে বনভোজ খাই আছোঁ আৰু ভালে লাগিছে কি কয় আমি এইটো ফাৰ্ষ্ট টাইম আহিছোঁ প্ৰথমবাৰ আহিছোঁ কমিটিৰ ফালৰ পৰা কিবা নিয়ম নীতি তেনেকুৱা বান্ধি দিয়া আছে নেকি নিয়ম নীতি অকণমান বান্ধি দিয়া গৈছে ইয়াতে মানে আমাৰ মানে পৰিৱেশটো মানে যিহেতু পৰিৱেশৰ লগত সংগতি ৰাখি বনভোজটো খাব দিছে লগতে মানে মদ্যপান জাতীয় বয় বস্তুবোৰৰ পৰা অকণমান আঁতৰি থাকিব দিছে চৰকাৰৰ ফালৰ পৰা যিবিলাক নিয়ম বান্ধি দিছে সেইবিলাকক মানে অকণমান মানে আমি সঁহাৰি জনাইছোঁ ভালে লাগিছে নাই লগা ভালে লাগিছে বৰ ধুনীয়া ঠাই বৰ ধুনীয়া প্লেচ ভাল লাগিছে পিছলৈ যদি কোনোবা আহিব বিচাৰে মইতো অহা বছৰ আহিবৰ কাৰণেও বিচাৰিছোঁ আৰু সকলোৱে মই আমন্ত্ৰণ জনাইছোঁ ইয়ালৈ আহক বৰ ধুনীয়া ঠাই ওদালগুৰি জিলাৰ দাউজিং যিটো প্লেচ খুব ধুনীয়া ঠাই ভৈৰৱকুণ্ডৰ পিছত এইটোৱে এটা ছেকেণ্ড মানে ভৈৰৱকুণ্ডৰ নিচিনা আৰু জেগাটো দাউজিং ভাল লাগিছে